बड'ल मुलुगसोलोंसालिनि बर' बिफानाव लानाय मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों बड'ल मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि प्रफेसार इन्दिरा बर'नि गांसे असमिया बिजाब बेखेवनाय हाबाफारि खुंफुंदों। दिनैनि दिनाव लिरगिरि प्रफेसार इन्दिरा बर'खौ रावबो सिनाय गैलिया। बिथाङा सासे राफोद लिरगिरि आरो बिथाङा मोनसे समाव भारत सरकारनिफ्राय साहित्य एकाडेमि बान्थाबो मोननो हादोंमोन। बिथाङा गावनि लिरनायखौ साहित्य एकाडेमि बान्था मोननायावनो दोनथ'आलासेनो दिनैसिमबो लिरनायनि बुब्लियाव मुखुब। आरो बे मुखुबथिनि बुब्लियावनो बिथाङा दिनै गिबि खेबनि थाखाय असमिया रावजों गांसे बिजाब सेबखांनानै दिहुनदों। आरो दिनै बड'ल मुलुगसोलोंसालिनि बर' बिफानाव लानाय मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों बड'ल मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि प्रफेसार इन्दिरा बर'नि गांसे असमिया बिजाब बेखेवनाय हाबाफारि खुंफुंजायो। बे बिजाबखौ बेखेवनानै होयो बड'ल मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारिया। बिथाङा प्रफेसार इन्दिरा बर'नि गिबिसिन असमिया बिजाब बर' भाषा साहित्य संस्कृति आरो अन्यान्य मुंनि बिजाबखौ बेखेवनानै बर' थुनलाइखौ जौगासार होनोब्ला बेखौ गुबुन रावजोंबो लिरनो सोलोंनांगोन। गुबुन रावनि फरायगिरिफोरनोबो बर' थुनलाइखौ फरायहोनो आरो गुवारै मिथिहोनो लुबैदोंब्ला गुबुन रावजों लिरनांगौआ गोनांथार। आरो बेखौ प्रफेसार इन्दिरा बर'आ गावनि नाजाथाबनायजों मावफुंदों आरो बियो थारैनो जोबोद देरगाथाव बाथ्रा होनना फोरमायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव स्टाडि सेन्टारनि बिबुंगोरा डक्टर बड'ल नार्जारी, जनता कलेजनि बिबुंगोरा बिन्दु बसुमतारी, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि जयश्री बर' बिफाननि बिबुंगोरा संजिरगिरि, स्टाडि सेन्टारनि संजिरगिरिफोर आरो बड'ल मुलुगसोलोंसालिनि गोबां मावख'गिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। रायखांथावदि प्रफेसार बर'नि बे गिबिसिन असमिया रावै लिरनाय बिजाबाव बिबार लाइसिनिफ्राय लानानै बर' खुगा मेथाइ, जगेन्द्रनाथ बसुमतारिनि संग्राम, जादु मोन्थोर, बिष्णु प्रसाद राभा, भुपेन हाजरिकामोननि सायावबो सावरायथाइ लिरनाय दं। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 700022 71929 97066680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।